सोदोबनि गोरबो इन्जुराव गोरबोआव जुथुमना दोननाय थुब्रासे हाबेलाखौ फोरमायगोन सानै सानैनो। बुब्लिया माब्लाबानो दोरोदलांबाय। थेवबो आं दाबोनो थाल मोनाखै। बोथोरासो बारग'लांखो ना जिउनि समासो बारग'लांखो ना बरादासो खाना जालांखो। माब्लाबा जिंगायाव गोदोना जेबो उदिसखौनो मोनलिया आङो। थैनाय बादि गोदो गोदो उन्दुलाङो बिनि मिजिङाव। थैनाय बादि गोदो गोदो उन्दुलाङो बिनि मिजिङाव। दा फैसालियाव सोरांनि थिरआ गाब गादोंब्लाबो खोमसिजों खोमसिजों दावहा फाथिगासिनो। गोजोन्थों।